फेसबुक मेथाया नोंथांमोननि गेजेराव लाबोगासिनो दं गोदान नेमखान्थि। फेसबुक बाहायग्राफोरनि सुबिदानि थाखाय गुबुन गुबुन फिचार्स एड खालामदों फेसबुकआ। फैगौ 1 दिसेम्बरनिफ्राय फेसबुकआव आरो माखासे सोलाय-सोल' जागोन। नाथाय दिसेम्बरनिफ्राय फेसबुक प्रफाइलाव माखासे फोरमायथिफोरखौ नुनो मोननाय नंलिया। मख'नो गोनांदि आथिखालाव साफ्रोमबो सुबुंफोरनि आखाइ स्मार्टफन दंसै। स्मार्टफननि मोनसे क्लिकआवनो मुलुगनि गोबां बाथ्राफोरखौ जों मिथिनो हायो। नंगौ, ससियेल मिडियानि मुगायाव सुबुंफ्रा बेबादि गोबां खाबु गोनां जादों। नाथाय फेसबुक ससियेल मिडियायाव गोबां समाज बेरेखा जाथायफ्राबो आथिखालाव बांसिनदों। बेबादि जाथायफोरखौ होबथानो थाखाय फेसबुकआ गोख्रों थांखि लादों। फेसबुक फसंथाननि बादिब्ला फैगौ 1 दिसेम्बरनिफ्राय प्रफाइलाव माखासे फोरमायथिफोरखौ नुनो मोननाय नंलिया। राजखान्थि, जायगा आरो इन्टारेस्टेड बेफोर स्टेटासखौ हाइड खालामसिगोन फेसबुकआ। फेसबुक मेथाया नोंथांमोननि गेजेराव लाबोगासिनो दं गोदान नेमखान्थि। फेसबुक बाहायग्राफोरनि सुबिदानि थाखाय गुबुन गुबुन फिचार्स एड खालामदों फेसबुकआ। फैगौ 1 दिसेम्बरनिफ्राय फेसबुकआव आरो माखासे सोलाय-सोल' जागोन। नाथाय दिसेम्बरनिफ्राय फेसबुक प्रफाइलाव माखासे फोरमायथिफोरखौ नुनो मोननाय नंलिया। मख'नो गोनांदि आथिखालाव साफ्रोमबो सुबुंफोरनि आखाइ स्मार्टफन दंसै। स्मार्टफननि मोनसे क्लिकआवनो मुलुगनि गोबां बाथ्राफोरखौ जों मिथिनो हायो। नंगौ, ससियेल मिडियानि मुगायाव सुबुंफ्रा बेबादि गोबां खाबु गोनां जादों। नाथाय फेसबुक ससियेल मिडियायाव गोबां समाज बेरेखा जाथायफ्राबो आथिखालाव बांसिनदों। बेबादि जाथायफोरखौ होबथानो थाखाय फेसबुकआ गोख्रों थांखि लादों। फेसबुक फसंथाननि बादिब्ला फैगौ 1 दिसेम्बरनिफ्राय प्रफाइलाव माखासे फोरमायथिफोरखौ नुनो मोननाय नंलिया। राजखान्थि, जायगा आरो इन्टारेस्टेड बेफोर स्टेटासखौ हाइड खालामसिगोन फेसबुकआ। मोनसे फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेशन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेशन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन, नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन। बेनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा realitypublicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन, नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।